खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय नोंथांमोन गासैनोबो जासिहरनाय थाबाय। दिनै वार्ल्ड पेपार डे मंगलबार बाराय दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव जोङो मोननो हागोन मोनसे दुखुनांथाव खौरां। सिगांनिफ्रायनो आलाय सिलाय थैनाय बायदि जोंनि भारतनि राजधानी दिल्लीयावहाय सासे बर' सिख्लानि गोथै सह मोननाय जादों। बिनि मुंखौ पिंकी बर' होननानै सिनाय मोननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो गलाघाट जिल्लानि धनस्री महकुमानि बसाफथारनि होननानै सिनायथि मोननाय जादों। दिल्लीनि गावनि न' भारायावनो थैनानै थादों होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसफोरा खौरां मोननाय लोगो लोगोनो दिल्लीनि पुलिसफोरा थांनानै पस्टमर्टेमनि थाखाय गोथै देहाखौ लानानै फैदों आरो पिंकीनि न'आवहायबो खबर हरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जायो। आरो दा बेखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथाय हरनाय जाबाय आरो पस्टमर्टेम खालामखांनायनि उनावसो बिनि गोथै देहाखौ गथायनाय जागोन। मा जाहोननि थाखाय थैदों बेखौ मिथिथ'नाय जायाखै। दा दिल्ली पुलिसफोरा नायबिजिरनाय खामानिखौ जागायगासिनो दङ। मोनसे मुगैथाव खौरां, सासे सेंग्राया गावखौ हिन्दु सेंग्रा होननानै सासे हिन्दु सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन। बिनि मुंखौ आमन हाजरिका होननानै सिनायथि मोनदों। बे घटनाया गुवाहाटीनि सातगावनि सासे सेंग्राया आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अर्पिता चक्रवर्तीखौ मोजां मोननानै प्रप'ज खालामदोंमोन। उनाव मोजां मोनलायनाय थानाय समावनो सेंग्राया अर्पितानि न'निफ्राय दाहार लायनो थाखाय 1,500,000 रां लाबोदोंमोन आरो उनावहाय गोबाव समनि उनावहाय रांखौ बिफिननायावहाय बुथारनोसो हुमखि होदों होननानै सिख्लाया अजद दिखांदों आरो बेखौ दिसपुट थानायाव एजाहार होनाय जादोंमोन आरो हमनानैबो लाबोनाय जादोंमोन। नाथाय मैया दिसपुट थानानिफ्राय हगार हरफिननाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव बेमार, थाम्फैजों गोसारग्रा बेमारखौ जोंनि BTR ओनसोलावबो मोननाय जादों। बे बेमारनि मुंखौ जापानिज केफालाइटिस होननानै सिनायथि मोननाय जाबाय। चिराङावबो मोननाय जादों सासे आइजोनाव आरो 5 बोसोरनि सासे उन्दै गथ'नावबो। थाम्फैया गाग्लोबनानै बे सानै सुबुंफोरखौहाय हस्पिटालाइज खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सावस्रि बिफाननि डक्टर रनजित रामसियारि बिथाङा बुंदोंदि बे केस जाजानाय हिन्जावनि मुंखौहाय काजलगांव ओनसोलनि दमयन्ती औवारी 55 बोसोरनि आरो मोनसे केसा बिजनी महकुमानि आब्दुल करिम 5 बोसोरनि होननानै सिनायथि मोननाय जादों। दा हिन्जावखौहाय बङाइगाव प्राइभेट हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आरोबाव सासे बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेदखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय लागासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जायो। आसाम सावस्रि बिफाननि फोसावनाय बायदिब्ला गासै आसामावहाय 90निबो बारा केस मोननाय जादों आरो बे बेमारजोंहाय 10 सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय होननानै बिथांमोनहा खावलायदों। बेनिखायनो बे जापानिज केफालाइटिस बेमारनिफ्राय सांग्रांथि जानो थाखाय बयखौबो सावस्रि बिफाना खावलायहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ मैया जोंनि भारतनि गोदानै बिबान मोननाय आइबिनि डाइरेक्टर मुस्रि तपन कुमार डेकाखौहाय दिल्लीयाव बरायहैयो। तपन कुमार डेकाया आसामनि थागिबि। मिथिनो मोननाय बायदिब्ला तपन कुमार डेकाया BTC आरो BTR दानायाव गोबां मदद होबोदों। मैया बिथांनोनो BTR गोरोबथानि खामानिखौ मावफुंनो थाखाय आबसुनिफ्राय गांसे गोसोखां बिलाइ गथायहैदों। थाबैनो BTR गोरोबथानि खामानिखौ मावफुंनो थाखाय बे बरायनाय हाबाफारियाव लोगोसे आबसुनि गाहाय नेहाथारि श्री कनिन्द बसुमतारी, NDFBनि बारग' नेहाथारि हरिसिंगा बियाबनि MCLA मुस्रि सन्जय बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लाहैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। देग्लायनि मेट्रिक फेल जानाय कम्पार्टमेन्टेल आनजाद होग्राफोरनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होनाय जाबाय। 25 जुलाइनिफ्राय 30 जुलाइनि गेजेराव जागोन। फुंनि 9:50निफ्राय लानानै 12:50सिम आरो बेलासिनि 1:30निफ्राय लानानै 4:30 जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो।
बेखौहाय सेबा बर्डनिफ्रायनो फोसावनानै होनाय जाबाय। आनजाद होग्राफोरा गाव गावनि सेन्टारफोराव खौरां लादो आरो मोजाङै होफिनदो। बियो नोंथांमोननि देग्लायनि जोबथा खाबु। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। गुवाहाटी चानमारियाव सासे बिफाया गावनि फिसाज्लाखौनो बुथारनानै बस्थायाव सोनानै दोनदोंमोन। गोथै देहानि मुंखौहाय टेंकोल शर्मा होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिफानि मुंखौहाय आम्बिका शर्मा होननानै मिथिनो मोननाय जादों। नखरनि गोजोननाय गैयै थासारियाव सामफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थानायनि जाहोनावहाय फिसाज्लाखौ बुयै बुयै बुथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। फिसाज्लाया कलेजाव फरायखाबायमोन आरो बिफाया सिकिउरिटि गार्ड मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।